किन्तु हाग्रामा महिलारि सुक्ति खालामना लाबोनाय जितु बिटिसि सुक्ति बे सुक्तिनि जुगिदि जिखिनि मोनथाय जोंहा मोननो गोनां दंमोन बेखौथ' मावफुंजोबनो हाबाय। बेखायनो बुंदों सोरबा लिडारा हयथ' थांनाया गिदिर बाथ्रा नङा। बे बिपिएफ राजनिति हान्जायाव थानानै हयथ' बेहा भबिष्यतखौ बिथाङा नुहुराखै। दिनै जुदि कम्पेयार जुदि खालामोब्ला बे 5 बोसोर थांनाय बे 5 बोसोराव प्रमद बर' बिथां दैदेननायाव बिथांमोना मा खामानि मावदों जोंनि ओनसोलाव रायजो राजाफ्रा नुखाजोब्बाय। इउनिभार्सिटि बानायबाय, मेडिकेल कलेज बानायबाय, इन्जिनियारिं कलेज बानायबाय, CIT बानायबाय, मोनब्रै डिस्ट्रिक्ट बानायबाय बिथाङा। दिनै प्रमद बर'आ खिथिदों मा मावदों बिथांमोना। आसलते जोंनि बिपिएफ राजनिति हान्जानि बेलायाव जों दुखु मोनदों जे जा बिथां खाम्फा बरगयारी आगुनि डिपुटि चिफ बिथाङा बिपिएफ राजनिति हान्जाखौ एंगारनानै थांबाय। जों आसा खालामाखैमोन बिथाङा थांगोन होननानै आरो बिथाङा बिपिएफ राजनिति हान्जायाव थानानैनो इन्टारिम सरकार हिसाबै बोसोरनै थादों। ओमफ्राय इलेक्टेड मेम्बार हिसाबै डिपुटि चिफ जानानै बिथाङा 15 बोसोर सरकार सलायदों आरो बे बिपिएफ राजनिति हान्जायाव थानानैनो। बेखायनो जों मालाबा आसा खालामाखै बिथाङा बिपिएफ राजनिति हान्जानिफ्राय ओंखारलांगोन होननानै। बिथाङा ओंखारलांनायाव गोबाङैनो बिपिएफ राजनिति हान्जायाव एसेथ' खहा जादों निस्सय, जिहेतु सासे लिडारमोन बियो, मोजां स्पक्स पार्सनमोन, मोजां लिडारशिप लानो हायोमोन। बिपिएफ राजनिति हान्जानि थाखाय एसेब्लाबो खहा जानाया जों नुनो मोन्दों, मिथिदों। अब्लाबो बिथाङा थांनायनि उनाव जोंनि बिपिएफ राजनिति हान्जाया जे माबा दुरबल जागोन बे खोथा नङा। गोबां मानसिफोर दाबो बिपिएफ राजनिति हान्जायाव दं, नेतृत्व लानो हानाय अबस्थायाव दं आरो गोबां व्यक्तिफोर गुबुन गुबुन राजनिति हान्जानिफ्राय बिपिएफ राजनिति हान्जायाव फैगासिनो दङ। दा आंथ' बुंगोन बिपिएफ राजनिति हान्जाया जथेस्थ' स्ट्रं आरो फैबाय थानाय जि बिसायख'थि बिनि थाखाय जों सम्पुर्ण प्रिपेरेसन खालामबाय थादों आरो जोंथ' बुंबाय थादों जोङो सरकार दानो हागोन। आथिखालाव दा जि आं खोनायाखै अबयसे बिथाङा मा बुंदों, एकदम बिथां बुंनाय बायदि एकदम नंद्राया। जोंहा CWC मिटिं जायो, बेवहाय बयखौबो बुंनो होनायनि बेबस्था जों खालामो। मालाबा अबयसे पार्टिनि हेड हिसाबै आफादगिरिया मालाबा डिसिसनखौ होनो गोनां जायो, बे सैथो खोथा। खिन्थु ओरैबायदि नङा जे सोरनिबा मतामत लायालाबानो गासैखौबो सिद्धान्त लायो, बे खोथा नङा। हयथ' माहाबा नङा माहाबा एसे भुल हयथ' बुजाबुजि जादों, बे जानो हागौ। खिन्थु जोंबो जिहेतु दायो पार्टियावनो दं, जोंनि मतामतखौ जों शेयार खालामनो हायो आरो माने। दा बिथाङा मा साननानै बुंखो आं मिथिस' हाला। जायखिजाया मानो जोंनि बिपिएफ राजनिति हान्जाया दाबो गोख्रोङैनो दं आरो जिखुनु इलेक्सन फैबाय थानाय इलेक्सन बिसेस करि जों बिनि थाखाय प्रिपेयार जादों आरो जों एबाराव एबसुलुट मेजरिटिखौ मोनगोन, जों बिटिसि सरकार बानायनो हागोन आरो। गार्जेन गैयैथ' खोथा नङा, जोंहा आफादगिरियाथ' दंखायो, जों दं, जोंबोथ' नेतृत्व होबाय थादोंना। जोंनि सायाव फोथायनायखौ लाखिबानो जाबाय। सोरबा बेक्ति सार्थआव गावनि भबिष्यत राजनैतिक भबिष्यतखौ नायनानै सोरबा गुबुन राजनिति हान्जायाव थांनो हागौ। दिनैनि थारिखआव भारतबर्षआव बेबायदि थांलाय फैलाया जाबाय थानायखौ जों नुदों। थांलाय फैलाय खालामखायो, बिसायख'थि सफैब्ला बयबो सिन्था खालामो गावबा गावनि राजनिति भबिष्यता बबेयाव थायोब्ला सुरक्षित जागोन, बेखौ सिन्था खालामो आरो माने। दा जायफ्रा थांदों हयथ' बिथांमोना सिन्था खालामदों बिपिएफआव थानानै बिथांमोना हयथ' भबिष्यत जानाय नंला, बेनिखायनो गुबुन राजनिति हान्जायाव बिथांमोना बारस्लायदों, हयथ' बिदि जानो हागौ आरो। खिन्थु बिपिएफ राजनिति हान्जाहै आं बुंगोन जोंनिया दाबो स्ट्रंहैनो दं, स्ट्रं लिडारशिप जोंनि दैदेनगिरिफ्रा होगासिनो दं। जोंनि रायजो राजाफ्रा जेबो निराश जानो दरखार गैया। जोङो बिपिएफ राजनिति हान्जा हिसाबै आंथ' बुंबाय जे बिसायख'थि फैयोब्ला जों मोजां माने माबा खालामनो हागोन आरो देरहासार जाखागोन। दिनैनि तारिखआव प्रमद बर' दैदेननाय जि सरकार, बे सरकारा जेबो खामानि मावनो हाखायाखै, रायजो राजाफ्रा दुखु मोनखाजोब्बाय। दा बेखायनो बिपिएफ राजनिति हान्जाखौनो बिकल्प हिसाबै रायजो राजाफ्रा सानखाबाय आरो माने। बेखायनो आं खावलायगोन नोंथांमोननि मिडियानि जुगेदि रायजो राजाफ्रा नार्भास गैया, जोंनि पार्टिनि दैदेनगिरि एबा मावथिफ्रा नार्भास जानो दरखार गैया। जोंनि बिपिएफ राजनिति हान्जाया सिगाङाव जेरै दं दाबो बिदिनो दं। आं बेखायनो बुंदों सोरबा लिडारा हयथ' थांनाया गिदिर बाथ्रा नङा। बे बिपिएफ राजनिति हान्जायाव थानानै हयथ' बेहा भबिष्यतखौ बिथाङा नुहुराखै। गावनि राजनैतिक लाभा लाभनि थाखाय मालाबा बिदिनो बारस्लायबाय थायो राजनितिक
लिडारफ्रा बेखौनो जों नुनो मोनबोदों खिन्थु जोंहा बिपिएफ राजनिति हान्जानि सायावनो सम्पुर्ण फोथायनाय दं जोंथ' बिपिएफ राजनिति हान्जायावनो दं बेखायनो जोंनि पार्टी वार्कार रायजो राजा जेबो निराश जानो दरखार गैया आं बुंदों जे बिपिएफ राजनिति हान्जाया सिगाङावबो 15 बोसोर सरकार सलायबाय रायजो राजानि गांनाय उखैनाय जोंनि ओनसोलाव जिफोर जौगानाय खामानि मावनांगौमोन जिफोर अनुष्ठान प्रतिष्ठान लाबोनांगौमोन बिपिएफ राजनिति हान्जानि दैदेननायावनो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव लाबोनाय जादों आरो बेबायदिनो इयुननि समावबो जोङो जुदि रायजो राजाफ्रा जुदि जोंखौ आशीर्बाद खालामोब्ला सहाय खालामोब्ला बिदिनो खामानि जों मावबोगोन आरो जों आं खावलायगोन जोंनि पार्टी वार्कारफोरखौ जोंनि रायजो राजाफोरखौ नोंथांमोना नार्भास जानो नाङा बेखौथ' रायजो राजाफ्रा बिसार खालामगोन सोरनि दिनाव मा खामानि मावनाय जादों बेखौ रायजो राजा बिसार खालामगोन दिनै जुदि कम्पेयार जुदि खालामोब्ला बे 5 बोसोर थांनाय बे 5 बोसोराव प्रमद बर' बिथां दैदेननायाव बिथांमोना मा खामानि मावदों जोंनि ओनसोलाव रायजो राजाफ्रा नुखाजोब्बाय मोनसेबो बिथांमोना खामानि मावनो हायाखै इभेन बिटिआर रेकर्डनि जुगुदि जिफोर दफाफोर दङमोन बिथांमोना प्रमाण होदों बबे दफाखौ बिसोर खामानि मावफुंनो हाखो जेबोथ' हायाखै खिन्थु हाग्रामा महिलारि सुक्ति खालामना लाबोनाय जिथु बिटिसि सुक्ति बे सुक्तिनि जुगुदि जिखिनि मोन्थाय जोंहा मोननो गोनां दंमोन बेखौथ' मावफुंजोबनो हाबाय इउनिभार्सिटि बानायबाय मेडिकेल कलेज बानायबाय इन्जिनियारिं कलेज बानायबाय CIT बानायबाय मोनब्रै डिस्ट्रिक्ट बानायबाय बिथाङा दिनै प्रमद बर'आ खिथिदों मा मावदों बिथांमोना दा बेखायनो रायजो राजाफ्रा बिसार खालामगोन सोर मावनो हादों सोर हायाखै गमामायैनो जों जिहेतु गावबो दङमोन सरकाराव बेखायनो जों एकदम रायजो राजानि समस्याखौ लानानै जोङो सावरायोमोन आरो बेबायदिनो जों मावबोदों मालाबाबो बिदि एन्टारटेनमेन्ट जों खालामाखै आरो माने खिन्थु आथिखालाव जों दासो नुनो मोन्दों प्रमद बर' दैदेननायनि उनाव बिराद गिदिर गिदिर बिथांमोना मिटिं खालामो जेबोथ' मावनो हायाखै बेबायदि बिसोरो दल दामनानै प्रसार खालामनानै माने रायजो राजाखौ थगायनो नागिरो खिन्थु रायजो राजाफ्रा बुजिजोब्बाय दायो बिथांमोना मा मावनो हादों हायाखै खिन्थु रायजो राजाफ्रा देग्लाय एबाराव खिन्थु थगायजानाय नंलिया आरो माने बेथ' नंगौखौगा जोंथ' दा नुनो मोन्दों बिथांमोना माबा मोनसे बानायनायनि सोलाय बिथांमोना गावबा गाव सार्थनि थाखायसो खामानि मावगासिनो दं थाखा फैसा खामायदों थिका मावदों रायजो राजानोथ' बिथांमोना जेबो होनो हायाखै आनखि रायजो राजानो सोंबोला मिथिगोन जे सोरबा कम्बल गांसे मोन्दों नामा सोरबा आथुवा गांसे मोन्दों नामा बयबो बुंगोन हाग्रामा महिलानि दिनाव जों मोनोमोन मोनसेब्लाबो बुस्थु जों मोनोमोन खिन्थु दिनै प्रमद बर' दैदेननाय सरकार जाखांनायनि उनाव जों जेबो मोनाखै ओरैनो रायजो राजाफ्रा बुंगोन दा बेनो प्रमान आरो माने बिथांमोना जे खामानि मावनो हायाखै रायजो राजानि गांनाय उखैनायखौ बिथांमोना जे सुफुंनो हायाखै बेनो प्रमान दा बेखायनो आंथ' बुंगोन रायजो राजाफ्रा बिनि थाखाय बिसार खालामगोन आरो इतिमধ্যे रायजो राजाफ्रा हिदान्त' लाखाबाय जे प्रमद बर'खौ फोथायला बिनि सायाव माने फोथायनाया गैखाला जोङो एबाराव इलेक्सन फैयोब्ला बिपिएफ राजनिति हान्जानोनो होगोन आरो दिनैनि तारिखआव जोंहा हाग्रामा महिलारि बिथां बुंनाय बायदि 1 नम्बरावथ' बिपिएफ दं सेकेन्डआव दं बिजेपि इउपिपिएलआ थार्डआव थागोन आरो माने खैथा मोनो नायबानो जाबाय ना इलेक्सननि उनाव प्रमद बर'आ जेसेबांखि दा बुंथों मानो बिथांमोना एकदम लास्टआव थागोन आरो